헬깹따 푸디 헬깹따 나이에 호비야 오인디 아이 serba nugannya serba nudana 헬깹따고 dirung dirung biar 헬깹따로 가클랑네 zamba 크네 기요 아, 나 이제 이 수나니 가만히 호와 같은 데로. 지야. 차들 메클라. 라라라. 나나나나나나나나. 네, 자, 도비야. 이슈데. 요래. 마 hwbai lấy isu đã có tobi nè. Hwbai tobi có đua có hwbai nữa. Cái này mày không cần cái nào lấy bàn gạt đấy. Cái nào này bao giờ này. Sadar mekla sudah. Coba nih. Ay. Ma. Ma nung pian tikang tu deh neng. Selain nagelin lu gitu. Hello लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअजोंहाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि सानसेनि खामानि मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो आरोना नै जि सुनो लादो माने जोंहा मिस्टारा सुगासिनो आरोना मिस्टारखौ आयदै मायबा हरदो मोस्रोमानो हरदों आंखौ मिस्टारा सुगासिनो आरोना लोगोफोर मा होनो टेन हाउसनि जि आरोना गांनैसो दङ ओमफ्राय मैला नांनाय नालाय मैला नाङो नालाय ओंखायनो सुनो होदो दिनै ओमफ्राय सुगासिनो ओमफ्राय नै बिथाङा सुगासिनो दायो सान्दुं गोसा नालाय रानो आरोना ओरैनो होबाबो दसेनो रानो नै गोबा गोबासो नालाय आर्ट कापुर आर्ट जि रानगोन बियो दानो सानजौफुनि ओंखाम संगासिनो लोगोफोर माइरं लादो आङो माइरं सुनोसै ओंखाम संनोसै बेदर लाना फैलै दाउ बेदर लाय जानोसै मा फाननो आरो जायाबा मोननायावनो जानानैसो मानसिया खायखौ जानानैसो मानसिया थांनानै थायो साहा बोखांखाबाय जाम्बा साहा बोखाबाय संनांगौल' लामनायनोसै उफाय गैया आरोना साफा खालामाबाबो जाया थाइसे थाइनै मोननायानो मुवानि आखाइ खरसा फोरावनो लामना होनसै आं नोंनिफ्रावनो सान्दुं नाङाबाबो रानगोन आरोना बारदोंबाबो गोबासो नालाय 건이야 잡아줘. 이제 아노니 미스트리야 달아가시네. 시리스.
मिस्ट्रि नांबायना खेंख्रा खेंख्रिबाबो एख' जाया